वेलकाम बैक टू माय चैनल स' लोगोफोर आं दा दंफैयो कसुगावआवहाय माने गसाइगावआव फैदोंमोन आरो ना आङो मोनसे फिसा खामानि थाखाय ओमफ्रायहाय दिनैनि बे ब्लगखौ आङो कसुगावनिफ्राय स्टार्ट खालामनाय जाबाय आरो ओमफ्रायहाय आंजों दंफायो हनै फंबाय बोरो गलाय हनै लाजिनानै हेलमेटसो हमबाय बियो ओमफ्रायहाय दा माने गसाइगावआव फैखाबाय नालाय ओमफ्राय ओरैजाय रायमना नेसनेल पार्कआथ' खाथि जायो बेजों ओमफ्राय दा बेयाव हाबलांनो नागिरदों आरोना जोङो दा जों सानैल' ओमफ्राय लोगोफोरबो दंमोन बिसोरो माने सर्ट टाइम थाखाय फैनाय जायासै आरो माने आं खोन्थाहरनायानो सर्टद्राय जादों माने आंबो फैनायनि बिदि प्लेनिं गैयामोन ना खामानिया जाब्रबनानै फैनांबाय आरोना आङो ओमफ्राय दा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो नोंथांमोनहाबो आंजों लोगोआव फैबाय थादो थ' लेट्स स्टार्ट द भिडिअ स' लोगोफोर आङो बे रायमना नेसनेल पार्कआव थांनो नागिरनायनि जाहोना जाबाय दाथ' बै आवजार बिफां दंना बे आवजार बिफाङाथ' दा बिराद मोजां बिबार बारोना समायना नुथारो ओमफ्राय बाव आवजार बिफाङा लाइन लाइन मेरला दं आरोना नोंथांमोनहा आलदा इउटिउबारफोरनि भिडिअ नुखांखाबाय खोमा आंबो नुदों ओंखायनो खोन्थादों आरोना ओमफ्रायहाय आङो बाव दा बेखौनो नायनो थांनो नागिरदों आरोना फंबायजों आंजों माने बिराद मोजां नुयो नालाय ओमफ्राय दा दै खाथिबो दं दै सेर खाथि दा बेखौबो नायबोखासै आरोना ओमफ्रायहाय आङो बाव दिनैजों सेकेन्ड टाइम जासिगोन आरोना दाख्लै माने एसे गोबाव जाबाय आङो फेमिलिजों फैखांबाय आरो ओमफ्राय बाव आं बेबायदि भिडिअ लानाय जायासै ओमफ्राय दा बे भिडिअ लायैनि थाखायनो आं दिनैहाय ब्लग बानायथावथाव फैबावबाय आरोना दा माने गसाइगावआव बे खामानि थाखाय फैखाबाय नालाय ओंखायनो खाथियाव फैखाबाय नालाय ओंखायनो हाबलांखासै होननानै फैबाय जों सानैबाबो फंबायजों आंजों लोगोफोर नै फाइनालि सहैथारनोसै आरोना दा सिङावथ' हाबोखालाना बै फरेस्ट सिङाव ना फरेस्ट सिङावथ' हाबोखाला खोमा दा ओरैजाय थांसै जों ओरैजाय लेफ्ट साइड लाबाय आरोना सिदाथ' ओरैजाय दा बिबारखौ नायनो थांग्रोसै बिबार नैबेनिफ्रायमोन ना बिबारानो गैया नामा हो नैबेनिफ्रायमोन ना माथो हरै बिबारानो गैया हो फ्लप बिबारानो नै मोनसेबो गैया ओमफ्राय नै रानजोब्बाय मिथिबाय ना गोरान जाजोब्बायना नै नै बिबारानो गैया बेखिनियावनोमोन बिराद मोजां नुयोमोन आरोना ओमफ्राय दा नै बिबारानो रानजोबनाय फ्लप जाबाय आरोना नायनो फैनाया गैया रिलाव नायनो फैनाया गैया नुवासै दा ओरैजाय संकस दै दंना बेयाव थांसै आरोना फ्लपखा आरोना एथ' मोजां नोंसोर मेथाइखायनो नागिरदोंमोन लोगोफोर नुबायना गैया नुवासै आनलाखि दा संकस दैखौनो नायदो लोगोफोर दा थांगासिनो जों संकस दैयाव बेयावबोथ' दैया बारा थाखानायखौ नङा खोमा दाबायदि बोथोराव माने थानाया थागौमोन ओरैनोथ' माने देग्लाय अखायानो एकदम खमथारना ओंखायनो दैयानो एकदम दावखोआखै माने बुरजा जायाखै आरोना स' लोगोफोर सफैबाय जोङो माबायाव संकस दैयाव नै आं देखायगासिनो नोंसोरनो मानसिफोर साफा सानै दंफैयो आरोना बेबायदि केमेरायाव सिनायनाय नंला ओरैजायबो दङ हनै ओमफ्राय लोगोफोर ओरैबायदि आनलाखिखाना मिन्थिबाय आवजार बिबारा मोनसेबो गैखाला आरोना माने एसे सिगां दंमोन खोमा ओमफ्रायहाय फुरा गासिबो रानजोबनाय आरोना ओमफ्रायहाय दा आं बे बिबारखौसो नायनो बिराद एक्साइटेडमोन आरोना बिराद नायनो लुगैदोंमोन आङो माने मानसिफोरनि बे मा होनोमोनलाय भिडिअआव बिराद मोजां नुदोंमोन ना आङो बिराद मोजां नुखायो आरोना माने ज' दंना माने लाइननो बिराद मोजां नुयो आरो ओमफ्राय दा बेखौनो आंबो नायनो फुरा एक्साइटेडमोन आरोना ओमफ्राय दा फ्लप जाबाय गैया नुफैयासै फुरा रानजोबनाय माने गुमैया आंनि गुमैयाथ' ओरैजायनोखा नालाय ओमफ्रायहाय गसाइगावनिखा ओमफ्राय बे गुमैया खोन्थाहरखादोंमोन आरोना आंखौ कि गैया रानजोबनायसो मा होनोमोनलाय बाराखै मायाखै बेबायदि होननानै ओमफ्राय आं सानबाय भिडिअबो हरखादोंमोन बियो आंनो
सोरनिबा भिडिअ बेबायदिसो होननानै ओमफ्राय दा आङो फुराना भिडिअफोर ना मा साननानै माने फोथायाखैमोन आरोना ओमफ्राय दा ओंखायनो आं नायनो फैथारदोंमोन दा गैमारा दा नेक्स्ट टाइम जुदि फैबावोबा माने फैनानै नायफैसै दा बोथोरावथ' बारखानाय नंला नेक्स्ट इयारावसो जाखासिगोन ओंखारनोसै माने मा होनो दा मोनालांगोन ना ओरैनो टाइमानो बिराद जाखाबाय ओरैनोबाबो मोनाहैखासिगोन आरोना जोङो ओमफ्राय दा बै रायमना मा होनो गेटआव रायमना नेसनेल पार्क बे गेटआव फट' लाहैसै आरोना एसे ओरैनोथ' दाथ' सिङावबो सफैबाय जोङो बे रायमना नेसनेल पार्क माबायाव मा होनोमोनलाय गेटआव ओमफ्राय दा फट' लानो नागिरदों आरोना बेयाव दा नै फंबायमोन लाग्रोगासिनो दा बिसोर लाग्रोथोंसै दा नैबाव फै नैबाव खेबसै दा नैबाव खेबसै आरोना आङो दा सिङावथ' हाबनो हाखाला माने मोनाबायबो टाइमा आरो जों सानैल'ना बेबायदि सानैजों हाबजाया माने एसे जमा जानानै हाबबासो मोजां माने इन्ट्रेस्ट नाङो दा नेक्स्ट मालाबा फैफिनगोन आरोना दा आं फैबा नोंसोरो देखायखागोन आङो दा बागोनि ओमफ्राय गेटखौ नायनानै लाबानो जाबाय नै मा होनोमोनलाय ओरैजाय मा होनो मैदेर खर' सुन्दाय गोनां नै ओमफ्राय गाहायाव आर'नाइ दं आरोना ओमफ्रायहाय नै ओरैजाय मा होनोमोनलाय मोख्रा बेयावबो आर'नाइ दं बिराद मोजां बानायदों नै जोंनि बर'नि जा ट्रेडिसनेल आर'नाइ बेखौ होफा